लोगोफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय नै गोदान बोसोरा सफैफिनलायबाय आरोना दायो मोनसेबो जेबो खालामनोनो हायासै जेरै दं बिदिनो दङ आरो माने मा खालामबावनो बैसागु बोथोरबो सफैलायबाय हालो दैलो बैसागुआव रंजालायसिगोन मानसिफ्रा जोंफोरा मा खालामबावनो खामानि मावै थाबाय था गन्थंआवबो सिप्स मा जाबाय माथो लोगोफोर नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदै लोगोफोर बयखौबो खावलायहरनाय थाबाय आरोना बे बैसागु बोथोरनि समाव बैसागु बोथोरथ' नङा एडभान्स होननानै लाखाबाय आरोना बयनिसिमबो नोंथांमोना आंखौ बयबो सापर्ट खालामबानो जाबाय फेसबुकआवबो इउट्युबआवबो नायनो हागोन जोंफोरा दाबो खामानि मावनानै माने सुटि मोनाखै आरोना बैसागुआ सफैलायलांबाय 10 थारिखआवसो ओंखारलांनो नंगासिनो आरोना मा जायो 10 थारिखनि उनावसो मिथिसिगोन आरो लोगोफोर माने ओरैबायदि खामानि सोलिगासिनो जोंना दा नै नोंथांमोना नायनो हागोन सिरियाबो जाजोब्बाय स्लेबाबो होबाय नायनो हागोन नै होजोब्बाय स्लेबखौ आरो गोजौआव पस्ट थिखोनानै माबानो नंगासिनो आरोना मा खालामनो जों गैयै मानसिफोरा खामानि सानसे मावाबानो मोनजाया होननाय बायदि आरो मोनजायाथ' नङा खामानि मावाबानो उफाय गैया बेबायदि जाहैयो आरोना नायनो हागोन नै बेखौ होखांबाय सिरिया होखांबाय आरोना जोंना होजोबखांबाय जोङो नोंथांमोना खालि आंखौ सापर्ट खालामलांबाय था मोजांनिफ्राय मोजां भिडिअ बानायलांनो हानायनि नोंथांमोनाबो जुदि सापर्ट खालामाबा गोसोआनो माने भिडिअ बानायनो गोसो जाया आरोना जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों बे सापर्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो नायनानै थाङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि सान्दुङाबो थिं खामानि ओरैबायदि मावनो बाखायो आरोना दामानि माने फागुननि जावलिया बाराथ' खारबाय दा थिं सान्दुङा फैलायबाय आरोना ओरैबायदि गरम होखायो ओंखायनो गोसोम जालांसिगोन आरो एबार खेमसेबो गोसोम जालांखादों आरोना गावनि महरखौनो माबोरै नांलायलायदों न'आव थाबा बिदि जाया लोगोफोर थ' जेबो नङा बेफोरो गोसोम जानाय गुफुर जानाय जोंनो दा खामानि मावनानै जाग्रा मानसि नालाय गोसोमजोंसो जों लेप्पा गैया नालाय बेनिखायनो आरोना थ' हेपि बैसागु सबनिसिमबो लोगोफोर नोंथांमोना बयबो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बाय टाटा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय आरोना